बेक माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे नोंथांमोना गोदान गोदान भिडिअ नुनो मोनगोन थ' बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ दिनैनि मानिजाथाव एमएलए बुद्धिन जयन्त बसुमतारी मानिजाथाव सिएम डक्टर बिरुंगयारि मानिजाथाव बर'फोरनि वेलफेयार काउन्सिलनि deputy कमिटि नार्जारि लोगोसे मानसि आफादनि मानसिगिरि मानबगिरि रबीन्द्र मुसाहारि बिथांमोनखौ बे समाव बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो आफादगिरि फारि खोरोमदाव औवारि रबिन्द्र बसुमतारी बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय खावलायबाय आरो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय गासै बे समाव जाय जेराव दङ जोङो 1 मिनिट कन्डलेन्स खालामगोन बड'फानि आलो गोजोननि थाखाय आरो मुंख्लंफोरनि मुङै जागायबाय बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आदा बिथां आरो फारौ जोंहा दङ आङो खावलायगोन रायजो सभानि मानगोनां एमपि रोनगोरा नार्जारि लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' एसे उनाव लाबोनो खावलायबाय आं बेलुनखौ सिगाङाव लांनाङा एसे उनाव लाबो उनाव खावसायबाव मानगोनां मन्त्रि बिथांखौबो आं थांनो थाखाय खावलायबाय फारौ आरो बेलुन दङ गोख्रैनो रेडि खालामनानै होनांगौ जोंहा समनि आंखाल आरो जायफोरा फटका फोजोंनो नागिरदों साइडआव बेखौ रेडि खालामनानै फोजोंबानो जाबाय फारौ फैबाव फारौ बयबो गोबारै आखाइ खब से नै थाम जय बर' हारिनि वेलकाम बिटिआर वी वान्ट पिस जोंनो नांगौ गोजोन थासारि जोंनो नांगौ गोजोन थासारि एबसु लं लिभ एबसु लं लिभ एबसु लं लिभ दैदेनगिरिफोरखौ आखाइजों आखाइ हमलायनानै गोजौआव दैखांनो थाखाय आं खावलायबाय बिटिआर गोजोन गोरोबथा लं लिभ बिटिआर गोजोन गोरोबथा लं लिभ बिटिआर गोजोन गोरोबथा लं लिभ एबसु लं लिभ जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ गोजोन बिटिआर गोरोबथाया जाफुंसारथों गोजोन्थों थेंक इउ